लाबोखो लाबोलाबायबाय मैगं थाइगं मा खालामनाय जाखो बेलाय माखौ मोनामफुबाय थाखो र' आं माबा मोनामनाय मोनदों गेसलाय आरे मा मोनामनांगौ जाखो खुगाया सिनदों आङो साला सिगारेट सोबना फैदों नोङो आयै नै गालाया सिगारेट सोबना फैदों आं मा खोनाखो दिनै होहाय बिहामजो हो बबाहाय मा सोलोंलाबायना फैदों बेयो मोजां आखलखौ सोलोङा गाज्रि आखलखौसो सोलोंनानै फैदों बियो बेफोरबायदि मानसिखौ आयौ मा इसोर आंखिनि हिनजाव मोनखो आंलाय आइनि सिगाङावनो आंखौ दुब दुब दाब दाब होथारबायलै थें थें मा इसिग्राब रागा दं बेनाव आदा गायथा ओंखामा जाफैद' हायना ओंख्रिया जा गोथाव सोमखोर दानिसो गोबाख्रबलांनाय सिख्लाया सोरमोन रावबो नङा आं एक्सोमोन आं नोंनाव सिरियासलिसो सोंदों सोमखोर हायना आं नोंनो बिनि सोमोन्दै जेबो खोन्थानांगौ होननानै साना आरो मिथिनांगौ जेबो गोनांथिबो गैया गोनांथि दं सोमखोर बेखायनोथ' आं बार बार सोंदों नोंनाव सोमखोर आं नोंनाव बार बार सोंबाय थादों सोरमोन बे सिख्लाया सोमखोर सोर होनदों बे सिख्लाया मानो सिरि सिरि थाबाय थाखो सोमखोर आंनि सोंनाया मा जाखो अनोबालाय बेबायदि अनो नामा गावनाव न' अननाय दंबायदि औ रजे मिथिगौ आंबो मोजाङैनो मिथिगौ अननाया बयनावबो दं नाथाय आं नोंनो जाबायदि अननाय होदों गुबुना नोंखौ रावबो बेबायदि अननाय होनो हानाय नङा रजे दिनै नोंखौ अननायनि थाखायनो आंनि आइनि जिउआबो गोमानांबाय मा गोरोन्थि मावामोन जों नोंनि जेबो नङा नोंल' मोजाङै थादो आं नोंखौ दसे समनि थाखायबो बावनो हाया थादो